हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा वीक अपडेट सफैदों बेनो जाबाय ग्रेड 4 आरो ग्रेड 3 दा फार्स्टआव नोंथांमोना ग्रेड 4 को लाबोग्रोबाय जेराव भेकेन्सिया दङ 13,300 जोबोर मोजां अल आसाम स्टुडेन्ट्स बेयाव एप्लाइ खालामनो हागोन आरो बेयाव मिनिमाम फरायनाया 8 पास बिनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनांगोन आरो बे एप्लाइया जागायसिगोन 11 एप्रिलनिफ्राय आरो लास्ट डेटआ 30 मेसिम थागोन अके दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा बे भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों आरो मा डिपार्टमेन्टआव थागोन बेनि सायाव गोबां कुइसन जाखागोन बेखायनो हानायसेबां नोंथांमोननो डिटेल्सखौ होनो आखायाव लागोन जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो दा आसाम गभर्नमेन्टआव जोङो बेयाव फैबाय अफिसियेल वेबसाइटआव मोनसे जोंहा मिथिखागौ जे जोंहा दायो गोदान सिस्टेम खालामबाय आसाम गभर्नमेन्टआव जे कमन एग्जाम लागोन बेनिफ्राय मोनसे कमिसन दाबाय होननानै दा मोनसे कमिसन दाबाय आरो बे कमिसना मा बिनि सायाव गासिबो डिटेल्सखौ होनो आखायाव लागासिनो दङ बेयाव डाइरेक्ट डिपार्टमेन्ट गैया दै लोगोफोर जे उमुक डिपार्टमेन्ट होनना गैया नाथाय मोनसेल' भेकेन्सि ओंखारदों जेरावनाखि भेकेन्सिया जोबोर बुरजा दङ दा बेयावनो बाहागो राननानै नोंथांमोननोहाय साख्रिखौ होनाय जागोन दा बेनिफ्राय एप्लाइआ जासिगोन 11 एप्रिल जानाय लोगो लोगो आरो एग्जामा मोनसेल' जागोन कमन एग्जाम जागोन जायनि आन्दाराव गोबां पस्ट थागोन ग्रेड 4 आरो ग्रेड 3 दा नोंथांमोना ग्रेड 3 एक्सट्रा एग्जाम जागोन बेनिफ्राय ग्रेड 4 एक्सट्रा जागोन दा बेखायनो भेकेन्सिखौ जों बेयाव नायनोसै लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय C4 माने क्लास 4 क्लास 3 क्लास 4 राननाय जाबाय गोदान कमिसन दाबाय आसाम स्टेटआव बिनि आन्दारावनो एग्जामा कन्डाक्ट जाबाय थागोन बेनिफ्राय गुबुन साख्रिखौ होनाय जागोन आरो मोनसेल' आइडि मोनगोन बे आइडियानो सोलिबाय थागोन बेखायनो एप्लाइ खालामबा मोजाङै जाहाथे सानै हयै खालामो जेबो गोरोन्थि खालामनाङा आं नोंथांमोननो भिडिअ लाना फैगोन एप्लाइ प्रसेसखौ मारै खालामनांगौ दा बेयाव नायग्रोदो बेनिफ्राय डिटेल्सखौ लाग्रोजोबनानै नोंथांमोना क्लियार जाग्रो अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन दा बेयाव जों क्लिक खालामनाय लोगो लोगो नटिफिकेसन नायनो हायो आरो बे नटिफिकेसना बबेनिफ्राय फैदों होनोबा नोंथांमोना मिथिखागौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायनो फैदों दा बेयाव मा थागोन डिपार्टमेन्ट बेयाव मेनसन खालामाखै नाथाय भेकेन्सिया क्लियार जाखाबाय 13,300 बेनो जाबाय क्लास 4 एबा ग्रेड 4 लेभेलाव ओंखारग्रोबाय आरो बे भेकेन्सिया टेन्टेटिभसो उनाव बारायनोबो हागौ खमायनो हागौ दा नोंथांमोना बेयाव नायग्रोदो 13,300 ओंखारग्रोबाय जेराव ग्रेड 4 आव दा बे 13,000 भेकेन्सिया बबे डिपार्टमेन्टआव थागोन गोबां कुइसन जागोन बेनो जाबाय डिफारेन्स नोंथांमोना नुनो मोनदों बेनो जाबाय डिपार्टमेन्टसा आलदा जागोन अके आं बेयाव नोंथांमोना एग्जाम्पल होबाय जेरै एग्रिकालचार एपिडिसिएल सेरिकालचार इरिगेसन बेफोराव थानो हागौ नाथाय हेल्थआव थानाय नंला बादि मोनदों मानोना हेल्थआव दाखालिसो एप्लाइ जाखाबाय ओंखायनो हेल्थआव थानाय नंला दा नोंथांमोना गुबुन डिपार्टमेन्टआव मोननाय जासिगोन जायखिजाया डिफारेन्ट डिपार्टमेन्टसआव नोंथांमोना बाहागो लानो हागोन बा नोंथांमोना साख्रिखौ मोननाय जागोन आरो बे आइडिया मोनसे आइडिजोंनो नोंथांमोना माल्टिपल पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन बा डिपार्टमेन्टआव नाथाय बेखौ एप्लाइ प्रसेसा लिंकआ एक्टिभ जाबासो जोङो मिथिसिगोन दा बाथ्राया जाबाय डिपार्टमेन्टआ जायखिजाया बेयाव गोबां थागोन बिनिफ्राय मिनिमाम क्वालिफिकेसना बे पस्ट एप्लाइ खालामबा 8 पास बिनिफ्राय देरसिना जाबाय HS पास दा बेयाव थागोन नाम्बार 1 आव क्लास 8 पासफोरा 9,000 भेकेन्सि मोनदों जेराव नोंथांमोना ग्रेड 4 लेभेलाव आरो 10 पासनिफ्राय HS पाससिम नोंथांमोना 4,300 मोनदों जायखिजाया बे पस्टआव 8 पासनिफ्राय HS पाससिमल' एप्लाइ खालामनो हागोन बेयाव रोखा लिरखादों क्लास 4 एबा ग्रेड 4 आव जायखिजाया मेक्सिमामा जाबाय HS पास बेनिफ्राय बांसिन फरायनायबा थ' एलिजिबल जाला एबा जायफ्रा डिग्री पास एप्लाइ जाला दा ओरैबायदि मोनसे कुइसन जाबावगोन HS पास जानानै सेमेस्टार फरायगासिनो दङ नोंथांमोना फाइनालि एलिजिबल जागोन बे पस्टआव मानोना नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ होनांगोन HS पासनि नाथाय जायफ्रा डिग्री पास बे ग्रेड 4 लेभेलाव एप्लाइ खालामनो हाया गोदान पलिसि खालामबाय रुल्स खालामबाय आसाम गभर्नमेन्टआव बे नैबे कमिसननि आन्दाराव आरो बे डाइरेक्ट मोनसे रिक्रुटमेन्ट बिनि आन्दारावनो गोबां नोंथांमोना एप्लाइखौ खालामबाय थानो हागोन जायफ्रा आइडि मोनबाय थायो एबा आइडि दङ थ' बेखायनो आइडिखौ मोजाङै जाहाथे दोनो बेनिफ्राय भेकेन्सिस बेनिफ्राय स्केल पे गासैबो थागोन 1 उइकनि आन्दारावनो रिलिज खालामगोन होनना बुंदों नोंथांमोना मोनफिनगोन आरो जेब्ला मोनगोन बेनि सायाव डिटेल्सखौ होफिनगोन दा भिडिअखौल' नोंथांमोना स्किप खालामथ'नाङा जाहाथे गासैखौबो क्लियार जाग्रोयो बिनि उनावहाय एप्लाइखौ खालामलांबाय था दा नाम्बार 4 बैसो दा बैसोआ मिनिमाम 18 इयार्स अके 18 बोसोर जानाय लोगो लोगोनो एप्लाइ खालामनो हागोन गासैबो पस्टआव ग्रेड 3 आनो जा ग्रेड 4 आनो जा बेनिफ्राय बैसोआ मेक्सिमामा 45 इयार्ससिम जोंनि एसटिफ्रा आरो जायफ्रा PWD केन्डिडेट्स दङ नोंथांमोना 50 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन नैबे जानुवारि 1, 2022 खौ लानानै बैसोआ नोंनिया 18 इयार्स जानांगोन बेनिफ्राय मर देन नोंथांमोना 40 इयार्स एबा 45 इयार्ससिम जोंनि एसटिफ्रा एप्लाइ खालामनो हायो बे पस्टआव थ' दानिया एप्लाइ टाइमाव मा डकुमेन्ट्स नोंथांमोना हरनांगोन बेनो जाबाय फट' आरो साइन बे मोननैखौल' होनांगौ जेबो आपल'ड खालामनांगौनि गोनांथि गैया बेयाव बियाखै जास्ट फट' साइनल' नांगौ आरो जाहैबाय दानिया गोदान रुल्स
एप्लिकेशन फिस नोंथांमोना पे खालामनांगोन only 150 for SC STP STH बेनिफ्राय UR खथायाव हमना ला OBC MOBC 200 पे खालामनांगोन अनलाइन पे खालामनांगोन जायखिजाया नोंथांमोना नेट बेंकिं एबा जायखिजाया डेबिट कार्डजोंनो तो बे पेमेन्टखौ दानो हागोन नम्बर 7 एप्लाइआ मोननै अपसन दङ लिंकआ बेनो जाबाय www.assam.gov.in नङाबा www.sebaonline.org नोंथांमोना बे मोननै लिंकआव एप्लाइ खालामनो हागोन जेब्ला लिंकआ एक्टिभ जागोन आरो एप्लाइ प्रसेस फैखागोन मबाइलाव बोरै एप्लाइ खालामो बिनि सायाव नोंथांमोना फुल डिटेल्स मोनगोन दायो खालामथ'नाङा एबा हानाय नंखाया आरो मिस्टेक खालामनाङा आरो लास्ट डेटआ 30 मेसिम थागोन अके 11 एप्रिलनिफ्राय 30 मेसिम थागोन बेखिनियाव नोंथांमोना लिंकआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन मबाइलजों एप्लाइ खालामनो हागोन आरो ओरैबायदि बुंदों इनस्ट्राक्शन्स दंखायो बेखौ मोजाङै केयारफुलि नायो जाहाथे बेयाव माखासे गाइडलाइन्स होखादों जेब्ला नोङो फाइनाल साबमिट खालामगोन ना फाइनाल साबमिट खालामबा एडिट खालामनो हाया बेखायनो फाइनाल साबमिट खालामनायनि सिगां मोजां प्रपारलि डिटेल्सखौ नायफिनजोब माबा मोनसे मिस्टेक जादोंबा जाहाथे एडिट खालामनो हायो आरो बे लाइफ टाइम थागोन मोनसे इउनिक नाम्बार एबा आइडि मोननाय जागोन बे इउनिक आइडिजोंनो लगइन खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन आरो फिउचाराव बेखौ नांगौ जागोन लगइन खालामनानै एडमिट कार्ड डाउनलड खालामनायाव ओंखायनो गाइडलाइन्सखौ मोजाङै मोजां नायजोब आरो बे एडमिट कार्डखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोननो बेनो जाबाय sebaonline.org निफ्रायसो एडमिट कार्ड नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन तो बेनिफ्राय एग्जाम दा एग्जामा जोंनिया जुन नङाबा जुलाइआवनो जागोन कमन एग्जाम जागोन नालाय ग्रेड 4 आव बेनिफ्राय ग्रेड 3 आव दा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एक्सट्रा एग्जाम जागोन दा फुङाव नङाबा बेलासियाव जायखिजाया जागोन सेम डेटआवनो जानो हागौ बेनिफ्राय दानिया सिलेक्शन प्रसिडिउराव जों फैयोब्ला नोंथांमोना ग्रेड 4 खौ मा लागोननो बेनो जाबाय फार्स्टआव एग्जाम लागोन आरो बे एग्जामा 100नि जानायनि चान्सआव दङ एबा बारायनोबो हागौ बाट दायो क्लियार होथ'वाखै नाथाय ग्रेड 3 आव 175 थागोन सिलेक्शन प्रसेसआव होनना बुंदों आरो लोगोसे बेयाव फार्स्टआव एग्जाम जागोन बेनिफ्राय इन्टारभिउ एबा पार्सनेल इन्टारभिउ बेनो जाबाय नोंथांमोनखौ अरेल एबा बाइभा लानाय जायो लास्टआव ग्रेड 4 लेभेलाव बेयाव पास जाबानो साख्रिखौ मोननाय जायो दा बेनिफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट मोनसे पलिसि दादों बा मोनसे कमिसन दादों आरो बे कमिसननि आन्दारावनो बे पस्टखौ डिक्लेयार खालामनाय जादों मोनसे कमिसन आन्दार दङ बेनि आन्दारावनो पस्टआ ओंखारबाय थासिगोन आरो एबारो बेनिफ्राय जेब्ला सेलेक्ट जागोन ना अब्ला नोंथांमोनखौहाय लिंहरगोन अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ गासैखौबो लांफानांगोन जेसेबां दङ नोङो लांफाजोबनांगोन जाहाथे नोंथांमोना रिजेक्ट जायै बायदि बेनिफ्राय आदार कन्डिशन्सआ बेनो TET होखाया बेखौथ' मिथिखागौ नोंथांमोना जे एग्जाम हैनो थाङोबा बेनिफ्राय ग्रेड 3 दा ग्रेड 3 खौ आं नोंथांमोननो डिटेल्सखौ नेक्स्टआव लाना फैगोन नैबे ग्रेड 4 गासैबो डिटेल्स माखासे इनस्ट्राक्शन्सखौ नोंथांमोना मिथिग्रोबाय आरो ओरैबायदि बुंदों मोनसे आइडिजोंनो एप्लाइ खालामनो हागोन बेखायनो जाहाथे नोंथांमोना जायफ्रा डिग्री पास बे पस्टआव एप्लाइ खालामनाङा नङाबा नोंथांमोना जाहाथे माने उनावहाय प्रब्लेम जागोन बादि मोनदों बेखायनो आइडिजों नोंथांमोना एक्सट्रा एप्लाइ खालाम ग्रेड 3 आव जायफ्रा डिग्री पास तो नोंथांमोना बे ग्रेड 4 आव एप्लाइखौ खालामनाङा दा बेनोसोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेटआ जोंहा मोनसे कमिसननि आन्दाराव बेबायदि ओंखारबाय थासिगोन बेनो जाबाय स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट बोर्ड नोंथांमोना SLRC बेयाव एप्लाइ खालामनो हासिगोन 2022 नि गोदान आपडेट मोनसे आइडिजोंनो नोंथांमोना सोलिबाय थानो हागोन लास्ट टाइमसिम एबा दा नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबायबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो बेबायदि लेटेस्ट आपडेट मोनो बड' जब इनफो चेनेल